गिबियावनो एक्स एनडिपि इउनाइटेड फ्रन्टनि जानानै जों गासैबो रायजो राजा साफ्रोमखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलाय होयो आरो दिनैनि बे जोंनि बेलासिनि 6:30 जोंहा दिनै रन्जन दैमारि सारनि गाबोननि जेनाखि प्रग्राम दङ बे प्रग्रामखौ मोजाङै मोजां जाफुंसारनायनि थाखाय दिनै जोङो गासैबो जेसेबांनाखि एक्स एनडिपि इउनाइटेड फ्रन्टनि जानानै जों बयबो दाब गुबुन गुबुन जायगायाव दिनै जोङो केन्डेल सावदों आरो जेलाव जेसेबांनाखि रन्जन दैमारि सारजों लोगोसे एक्स एनडिपि जेसेबांनाखि जोहोलावफोर दङ बे गासैबो गाबोननि समनिफ्राय मोजाङै मोजां रिजाल्टआ जाहाथे मोजां मोनो जों बेखौनो जों दिनै एक्स एनडिपि इउनाइटेड फ्रन्टनि जानानै जेसेबांनाखि जेलाव थानाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे जों बेखौनो गुरै खावलायो आरो जेलाव थानांनायनि न'खरफोरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिसोरखौबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा बिथांमोननि जेलाव थानायनि थाखाय गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय बयबो इसोरनाव आरज गाबनानै रिजाल्टखौ मोजाङै गाबोननि प्रग्रामखौ रन्जन दैमारि सारनि हियारिं प्रग्रामखौ मोजाङै मोजां रिजाल्टखौ मोनगोन होननानै एक्स एनडिपि इउनाइटेड फ्रन्टनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। जों बेखौनो आसा खालामबाय थादों जायखि गोहोआव फैया मानो जायखि सरकाराव थाया मानो जाथि हिसाबै बर' हिसाबै साफ्रामबो जोंनि एक्स एनडिपि जायफ्रा दिनैसिम एनआइए केस जानानै दं दिनैसिम जोबथेसालियाव जोबनानै दं जोंनि आसामनि अनगायै गुबुन गुबुन हादरफ्राव दं जेरै भुटान बांलादेश म्यानमार बेफोराव जायफोर माने थाबोदों बिसोरनि केसफोरखौबो जाहाथे सोलिबाय थानाय सरकारा जाहाथे अननानै माने हेल्प खालामगोन आरो नांगौ बायदि हेफाजाब होबाय थागोन जों बेखौनो आसा खालामदों। नंगौ दिनैनि प्रग्रामखौ जोङो जोंनि खैला मैला हिसाबैल' जों फालियाखै बेखौ बेसेबां जोंनि बिटिआरनि अनगायै आउट अफ बिटिसि जेरावखि एक्स एनडिपि थाया मानो मोनफ्रोमबो जायगायावनो जाथि हिसाबै बर' हिसाबै जायफ्रा माने बै समाव जोहोलाव हिसाबै बारसोमदोंमोन बिथांमोना जाय जायगायाव दं बिसोरो स्पेसियेलि हारसिंबाबो बिसोरो केन्डेल गंसे सावनानैबाबो दिनै सारनि सिगाङाव सारनि मोखांखौ नायनानै जियालाव जोबजानाय बेसेबां एनडिपि दं बिथांमोननि मोखांखौ नायनानै दिनै हारसिंबाबो केन्डेल गंसे सावनानैबाबो दिनैनि दिनाव नैबे समाव 6:30 बिथांमोननि थाखाय जोङो गोसो गोरबोजों प्रे खालामदों।